बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया LED टर्च लाइट रानदों। उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सीमा साखाथियाव थानाय माखासे गामिफोराव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां आबादफोरखौ सिलिंखार खालामफैनायखौ नुबोगासिनो दङ। सान्तिपुर ओनसोलनि गणेश घाट, उत्तर माजुलि आरो बनगुरुं गामिफोराव मैदेर होनायाव हेफाजाब जानायखौ नोजोर होनानै दिनै बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया गासै गं10 LED टर्च लाइट राननानै होफैदों। लोगोसे लुफुंजायै PMAY न'फोरखौबो नायदिङो। टर्च लाइट राननाय हाबाफारिनि गेजेरजों रिहन दैमारिया एरैबायदि बुङो। थांनाय मास मोनसेसो सिगाङावहाय नैबे माजुलि बे गणेश घाट बे ओनसोलाव ओरैनो बेरायनो फैदोंमोन आरो सेदिनखालि बिनि रायजो राजाफ्रा बुंदों जे मैदेरा एकदम सानफ्रोमबो फैयो, बिराद दिगदार खालायो। जुदि सारा हायोब्ला जोंनो गंनैसो टर्च हायोब्ला हरनो हायोब्ला मोजां ओरैनानै आंबो बिथांमोननि रायजो राजाफोरजों सावरायबाय, गामिनि हाल साल लाबाय आरो आं हैदिन खोथा होलांदोंमोन जे हायोबा नोंथांमोननो आं गंथाम गंब्रैसो टर्च लाइट होलांगोन आरो आं बेखौ लानानै सानसे फैगोन, नोंथांमोना जमा जाना थाबानो जाबाय होननानै। बेदिनो फैबाय। आथिखालाव जों नुनो मोन्दों जोंनि बे सा ओनसोलावहाय मैदेर फैनानै न' बां सेफायनाय, मानसि बुथारनायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरो बेखायनो जोंनिफ्राय जेसेबां हायो जोङो बेबायदि गामिफोरनो एसे साहस जाथों होननानै टर्च लाइटफोरखौ जों रानना होदों। आं मैयाबो कालाझाराव होदों, बेनिफ्राय पाहारफोराव होदों। बिथिंबो गोबां मैदेरफोर फैगासिनो दं, माने माइ जादों, खेथि बाथि गोबां नस्थ' खालामदों, गय दंफां सिफायदों। बेबायदि जानायखौ जों नुनो मोन्दों आरो माने मैदेर आरो मानसिनि जिथु संघात जोंनि ओनसोलाव खोब बारानिफ्राय बारा जागासिनो दं। जोंनि टर्च लाइटआ अबयसे जेबो नङा। आं खावलायगोन फरेस्ट डिपार्टमेन्टखौ, बिथांमोना जुदि जेरावनो मैदेर फैनाय खोनादों लोगो लोगोनो खबर हरो रायजो राजाफ्रा। मालाबा बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफफ्रा फैयो, खिन्थु जे रोखोमनि रायजो राजानो सापर्ट मोननांगौ बेबायदि रायजो राजाफ्रा बिथांमोननिफ्राय सापर्ट मोनाखै। आं खावलायगोन जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ, जि जायगायावहाय बांसिन मैदेर फैयो बे समाव जेब्ला खबर मोनगोन बिथांमोना फैनांगौ आरो रायजो राजाफोरखौ एसे मदद होनांगौ। नङाब्ला रायजोफ्रा खेथि खालामनोनो एसे गिनाय मोनलायबाय आरो माने। दाख्लै सासे बेक्तिया बुंदों बेहालायनो माने बिगा मोनब्रै गय दङमोन आरो माने बे बिगा मोनब्रै गयखौबो मैदेरा सिफायजोबदों। दा बिथाङा एकदम प्रश्न सोंदों आरो आंखौ, आं बोरैहाय खेथि खालामबावगोन बिदिब्ला, मा जानांगौ आं? बेबायदि परिस्थिति जोंनि ओनसोलाव जादों आरो माने। जायखिजाया मानसि आरो मैदेरनि जिथु संघात बे बांनायनिफ्राय बांबाय थादों। बोरैहाय बेखौ समाधान खालामनो हागोन बे इसोरासो मिथिगौ आरो बेखौ। जायखिजाया जोंनिफ्राय जों जि हायो बे टर्च लाइट गंफा गंनै जों राननायनि बेब'स्थाखौ लागासिनो दं आरो। आं जेब्लानिफ्राय उदालगुरि समस्तिनि MLA जादोंमोन बे समनिफ्रायनो रायजो राजाफोरजों जेब्लायबो आं सोमोन्दो लाखिनानै सोलिबोदों। रायजो राजानि दुखुआव सुखुआव जेब्लायबो बिथांमोनजों आं थाबोदों आरो बे हुदाया दाबो दं। आरो बेखायनो MLA नङाब्लाबो रायजोनि दुखु सुखुआव आं खबर लानो थाखाय बिदिनो गिदिंफैयो। सोरहाबा माबा मोनसे बिपद आफद जायोब्ला जेब्लानो खबर मोनो आं फैयो। गोबां रायजो राजाफ्रा समस्या दोङो, बे समस्याफोरखौ लानानै जों सावरायो आरो बोरैहाय समाधान खालामनो हायो बेखौ जों रायजो राजाफोरजों जिरायनानै जों थिग थाक खालामो आरो माने। गणेश घाट मोनसे लामा जाबाय थादों, बेनि बेलायाव सोर होमारदों बेखौ? बे आसलते बे लामाया PMGSY नि आं जेब्ला मन्थ्रि थायोमोन बै समावनो बै उदालगुरि जिल्लानि एबा आंनि उदालगुरि समस्तिनिबो जोङो मास्टार प्लान बानायखादोंमोन। बबेयाव लामा दङ, बबेयाव जों PMGSY लामा होनो हागोन बेफोरखौ होखाजोबनाय जादोंमोन आरो। दा बे फेज वाइजआव जागासिनो दं। गामि ओनसोलाव पपुलेसन वाइजयै बे लामाया जायो। दा बेबायदिनो फेज वाइज बे PMGSY लामाफ्रा जागासिनो दं आरो। जोंनि दिननिफ्रायनो जाखानाय लामाखा बेफोरो। आसलते आं जेब्ला मन्थ्रि दङमोन बे पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टनि आं मन्थ्रिमोन आरो बे मन्थ्रि थानाय सुजुग हिसाबै आं मोनसे सुजुगखौ लादोंमोन आरो माने जोंनि उदालगुरि समस्तिनि जेसेबां गामिफोर दं, रेभिनिउ गामि, सुबा, गासै गामि आरो सुबाफोराव आं स्किम सेंसन खालामखादों आरो। दा बे स्किमफ्राबो फेज वाइज जागासिनो दं। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो जोंनि सा ओनसोलाव बे भुटान बर्डार एरियाफोराव माने 250-300 फिट बरिं खालामब्लाबो दैज्लाङावल' दै मोनो, मेसेङाव रानलांबाय थायो आरो माने। थारमाने प्रत्येक बोसोराव 1 फुट 1.5 फुट दैया हा सिङाव थांगासिनो दं आरो माने।
बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे कनसार्न आरो दा बेखायनो आं मोनसे सिन्था खालामबाय जेब्ला मन्थ्रिटा दङमोन मोनसे स्किम मोन्दोंमोन आं RIDFनिफ्राय आरो बेखायनो ननाय दैसानिफ्राय दै बोखांनानै बे स्किमफोरावहाय रानना होनाय बेबस्था बेखौ खालामनाय जादों आं खोनानो मोन्दों गोबां जायगायाव बे दैखौ इतिमध्य मोनबाय हयथ' महाबा मोनफा मोननै जायगायाव मोनाखै बे आलादा खोथा आं बेखायनो दिनै आं खबर लादों जोंहा मोनसे इउजार्स कमिटि दं इउजार्स कमिटिनि आफादगिरि बिथांमोनजों आं सावरायबाय थादों सानसे बिथांमोनजों जिरायनानै जेराव जेराव मोनाखै बेयाव बोरैहाय जों दै होनो हायो बेखौबो जों नाजागोन आरो